बिसायख'थिया खाथिथारसै 19 नं सिडली चिरां बियाबाव नोंथांमोना बिपिएफ हाबनानै जानानै गोबां रायजोफोरनि गेजेराव हाबबाय दा बेबायदि हाबनायनि गेजेराव नोंथांमोना पिक्सारखौ माबायदि नुदों मा फोरमायगोन पिक्सारा बिराद क्लियार जोंनि बिजाथिफ्रा गासिबो देरहागोनखौ जों नुहुरदों आरो जोंबो खस्थ' खालामदों पाब्लिकफ्राबो बयबो सापर्ट खालामदों देरहागासिनो गोदानै जाय भटारफोर लाइमोन माने भट होगोन बिथांमोनखौ नैबे बिसायख'थियाव माबायदि बाहागो लानांगौ होननानै खावलायनो सानगोन लाइमोन गोदान भटारफ्रा एक्चुअली दा लासै लासै मिथिलांगोन जोंनि जितु मोनसे मा होनो नांगौनि थाखाय जों जिबिलाक डिमान्ड खालामबोदोंमोन बै समनिफ्राय मोनसे समावथ' बिराद गाज्रि थांदोंमोन आं दहायसो बुंदों जोंनि फिसा फिसा डिमान्ड स्कुल कलेज नांगौ माबा नांगौ जौगाथिनायनि बै समनिफ्राय फैबाय थादोंमोन फैयै फैयै जोङो बिटिसिखौ एकर्ड खालामबाय बिराद गिदिर मोनसे एकर्ड बियो एन्टायार इन्डियायावनो बेबायदि एकर्ड जाफेराखैमोन जे एकर्डनि प्रभिजन मथे नन ट्राइबेलफ्राबो बाहाय थांनानै थानायनि जौगाथिनायनि अधिकारखौ मोन्दों दस्रा काउन्सिलावथ' बेबायदि गैया गासिबो ट्राइबेलनि माबा बेफोरखौ बिसोर बारा बुजिजोबनाय नङा दा थोंजोंनो बुंनो थाङोबा बयबो नुदों जे बिपिएफआनो नंमारगौ जे ओनसोलनि जौगाथिनायनि थाखाय बयनिबो जौगाथिनायनि थाखाय खामानि मावनो हायो बिपिएफआव बिसास खालामनानै बिथांमोना भट होगोनखौनो जों सानदों गोदान गोदान जाय दा भटार जाय भट होगोन जोङो रेसपन्सबो मोनदों फ्रायानो होगोन बिपिएफआव थेंक इउ